जोबोद गोजोननाय मोनदों। गिबियावनो आङो खन्थाफारा गामिनि फुजा सिबियारि कमिटिनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय आंखौ दिनैनि बे गोथार हाबाफारिखौ बेखेवनो होनायनि थाखाय। बिथांमोना दिनै फुजा सिबिनायजों लोगोसे बुलुर बादायलायनाय हाबाफारि लादों। बेखौ आं बेखेवनानै होबाय बावैसो। दा आङो जोबोर गोजोननाय मोनदोंखौनो बुंनांगोन। नंगौ, गोबां जोंनि लाइमोनफोरा आथिखालाव जौ जुवा ड्राग्सजों गोदोनाय थानायखौ नुनो मोनबोनाय जादों। बेखौ नंखाय बुंनो हाया। थ' आं लाइमोनफोरखौ खावलायो जाहाथे जोङो बेबायदि खामानियाव जाहाथे लोब्बा थाया, बेफोरखौ जाहाथे बाहाया। मैयाबो सिमलायाव जोंनि बे सिमलायाव लोखि बाजाराव ड्राग्स बेपारि हमजादों। बिनि थाखाय आङो बिथांमोना बे खामानिखौ हमदों बिथांमोनखौ आं धन्यबाद जासियो। आं गासै रायजोखौनो खावलायो जाहाथे बेफोरखौ नोजोर होनाया गाहाम। उन्दै गथ' बिथांमोना जेबो बुजिस्लाबा। जोंनि जिउआ बेबायदि नङाखि जेरैनो बेरैनो बाहायलाबायजानाय। जिउआ जोंनिया मोनसेल', बेखौ जों जोथोनै लानांगौ। जोथोनै लानांगौबा जोङो बेबायदिजों जोङो समाज दानो हानाय नङा, बेबायदिजों जों न'खर दानो हानाय नङा। जोङो सोद्रोम भाबै सोलिलांनो नाजानांगौ। आरो आङो गारजेन बिथांमोनखौबो खावलायनो लुबैयो जाहाथे निजिनि गथ'खौ एटलिस्ट 20 इयार्स बैसोआलागे जाहाथे मोजाङै जोथोन लायो। थांनायनि फैनायनि जाहाथे खबर लाफा खालामो। आरो जिमान बाजाराव थाङा, जेराव थां, स्कुलाव थां, गावनो नोजोर लानांगौ। गावनि आखाइजोंनो दोनहैनांगौ स्कुलफोरावबो। आरो उन्दैफोरखौसो जों दोनहैनाय नुयो, नाथाय एसे देरनाय लोगो लोगोनो जोंनि गारजेनफोरा एगारना होसारनायखौ जों नुनो मोनो। आरो जाहाथे बेबायदि इयुनाव जों जानो होआ जुदि सानोब्लाथाय जोङो गावनो 20 इयार्स बैसोआलागे गथ'खौ गावनि आखाइजोंनो स्कुलाव दोनहैनांगौ। आरो बाजारफोरावबो लांफानांगौ। लाङोबाथाय माबाफोर बायनो गोनांबाथाय बिमा बिफाफ्रा बायनानै होनांगौ। आरो फैसा थाखाफोरखौ जेरैनो मेरैनो होलाबायनाङा। किसुमान गारजेनफोरा दङ दुगा भाबैनो बाइक बायनानै होयो, दुगा भाबैनो आगारनानै होयो। बेबायदिनि थाखायनो जोंनि एरियायाव बेबायदि सोलिनायखौ जों नुदों। आरो आं लाइमोनफोरखौ गेलेनायनि बिथिङाव बाहागो लानो खावलायो सोबखौबो। जोङो खेलाया मोजां जालायनाङा बा गेलेनाया मोजां जालायनाङा। जोङो गेलेनायखौ बाहागो लानांगौ। गेलेनायाव बाहागो लायोबा जोंनि देहाया मोजाङै थायो, गोसो सोलेर मोजाङै थायो। आरो जुदि गाव मोजाङै जुदि गेलेनानै गोसो होथाबनानै केरियार दानो थाखाय गेलेयोब्ला जोङो गेलेनो हायो बा केरियार दानो हायो होननानै जों बयबो मिथिगौ। थ' केरियार दानायनि हिसाबैबो गेलेनांगौ। बा देहाखौ जों फिट लाखिनायनि थाखाय, गोसो सोलेर गासैखौबो जों गोग्गो लाखिनायनि थाखाय जोङो फुजिनांगौ बा गेलेनांगौ। आरो धोरोमखौबो जोङो गोसो गोथार लाखिनो थाखाय जों फुजिनांगौ। आरो थ' जाय लाइमोनफोरा बे खामानिखौ दिनै लादों, दिनै शिब फुजाजों लोगोसे बिथांमोनखौ आङो रोजा रोजा साबायखर बावदों। माने जोंनि दानिसो बुंलांनाय जौ जुवा ड्राग्स जाग्राफोरखौ जोङो जुदि बेबायदि उन्दैनिफ्रायनो जोङो बेबायदि खेलाफोराव देखायनो हायो बा इनभल्भ खालामहोनो हायोब्लाथाय बिथांमोना निस्सय बिनिफ्राय गोजान जागोन। आरो बेबायदिनो गासैबो जोङो गामियारिफोरा बेबायदि मोनफा मोनफा हाबाफारि लायोब्ला, जयै ओंखारबाय थानो जुदि गथ'फोरखौ सुबिदा होयोब्लाथाय बेफोरनिफ्राय एसेबाबो गोजान जागोन होननानै आं सानो। नैबे 8थि जे शिब फुजा फालिथायजों लोब्बा लानानै रंसारि निंकिलाल दैमारिनि मुङाव जों नैबे सानसेयारि भलिबल खेलाखौ होनाय जादों। बे खेलाखौ मा खार'नाव जोङो मा खार'नाव होनाय जादों बिथांनि नामाव? बिथाङा जाबाय जोंनि मोनसे थांनाय जिथु समनि बिबानगिरि, जोंनि समाजनि। बिथाङा अबथिरायै जिउआ गोमालांनाय जादों। बिथांनि मुंखौ बिथाङा जोंनि समाजनि मोनसे बिबान दंमोन। बिथाङा जोंनि समाजनि गाहाय नेहाथारिमोन। दा बिनि मुङावनो, बेनि गोसोखांथियावनो जोङो नैबे लाइमोनफोरनि सायाव सांग्रांथिजों लोगोसे बे बुलुर बादायलायनाय खेलाखौ जोङो होनाय जादोंमोन बिथांनि मुङावनो। जोङो हाबाफारिखौ सानथामनि गाजा गोमजायै सानथामनि हाबाफारिजों जों खुंनो आखायाव लादोंमोन। दा फैयै दिनै नैथि सानाव आगान होबाय। दा नैथि सानाव गिबि प्रग्राम हिसाबै जोङो बुलुर बादायलायनाय दङ। आरो
नैथि हाबाफारि हिसाबै मोसानाय बादायलायनाय दंबावो आरो थिग बिदिनो गाबोनबो थिग मोनाबिलिनि 7 रिंगानिफ्रायनो जोङो हारिमु फालिथाय अर्थात जोंहा सिंगार लाबोनाय जादों नितामुनि बर' बिथाङा गाबोनो प्रग्रामखौ जोंनिखौ मेहेरगोनां खालामनानै होगोन बेखिनिखौनो बुंबाय आं बुलुर खेलाखौ गिबि बान्थाखौ जोङो 10,000 रां आरो नैथि बान्थाखौ 7,000 रां होनाय जादों आरो जिथु मोसानाय बादायलायनाय बे मोसानाय बादायलायनायखौ जोङो 7,000 रां आरो 5,000 आरो 3,000 मोनथाम प्राइज खालामनाय जादों जोङो